सावगारियाव नुनाय नैबे सुबुंनि मुङा कारिगाव ओनसोलनि 2 नं अथुर बासबारि गामिनि मेहं बसुमतारी। बावैसो सान सिगां मेहं बसुमतारीखौ हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे मोसौआ सौनानै गोब्राब जोखोम खालामदोंमोन। हाग्रानि मोसौजों सौजानानै जोखोम जानाय मेहं बसुमतारीखौ बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय होनानै दा मोजाङाव फैबाय। नाथाय रांनि आंखालाव नखरनि सुबुङा मेहं बसुमतारीखौ हस्पिटालनिफ्राय लांनो हायाखै होनना फोरमायदों। बेखायनो मेहं बसुमतारीखौ हस्पिटालनिफ्राय लांनो गोबां रांनि गोनांथि जानायाव दुखुथिया नखरनि बिफा, बिसि आरो गामिनि सुबुङा रायजो राजानि अनसुंथाइ हास्थायदों। आफाफोर आं बेबायदि अनसुंथाइ लुबैदों। दाखालि बैसागुनि एसे सिगां आंहा फिसाज्लाया मोनसे जाथाय जादों। बे जाथाया गामियाव हाग्रानि मैसो फैनानै आंनि फिसाज्लाखौ सुदों आरो सुलांदों। दा बेनिफ्राय लवार आसामाव दङ, माखासे गोबां थाखा गारलांबाय। अन्तत 1.5 लाखनि थाखायानो थांबाय। थेवबो दा लांनो थाखाय हादिया आरो दा नांबावगौ 4 लाखआनो नांबावगौ। बे 4 लाखखौ आइ आफाफ्रा अननानै आंनि फिसाज्लाखौ खुनुरखम न'सिम लांनो थाखाय सोरबाफोर अनसुंथाइ हरो नामा बेखौ आं आर'ज आं मा बुंनो, आं मा खालामदों, आं जेबोनो रोङा। दा आङो न'खरावबो आङो लोगो गैखाया जेबो। आं माजों मा खालामनानै आं बख'नो बे मानसिखौ। आं बयनिफ्रायबो अनसुंथाइ राहा आं नागिरदोंमोन। न'नि जिनिस फाननो नागिरबाबो माबायासै, आङो फाननो हायासै। हा फाननो नागिरदोंमोन आङो, गैया गाहागानो जाया। थाखा रिन नागिरबाबो आङो होला, हिनजावनि फिसा होननानै। बेनिखायनो आङो दा सोरनिबा अनसुंथाइ मोनगोन खोमा साननानै आं दा बेबायदि लिंहरनानै आं रायज्लायनाय जादों आरो। दा मा खालामनो, जि जारलायाव गोलैबाय। ओंखायनो दा सोरबा सारमोनहा एसे एनै सोरबा हरनो हायो खोमा, आं बेबायदि सानदोंमोन। रावबो हरा मानो। आङो क'क्राझार जिल्ला पस्ट अफिस कारिगावनि सिङाव थानाय 2 नं अथुर बासबारि गामिनि आंनिनो गामिनि बिगुमै मेहं बसुमतारीया बैसागुनि सानथामसो सिगां हाग्रानि मोसौजों फैनानै माने उदैयाव सुजानानै माने थैनायजों समान जुजिनांनानै दंमोन आरोखि ना। दा गोबां गामिनि रायजो अनसायनानै जोङो हाखु दाखु लवार आसामाव लाबोनानै दोनफैनाय जादोंमोन। नाथाय दा जोंहा मानसिया मोजां जाबाय। थैनायजों समानब्लाबो जों दा मानसिखौ मोजां खालामनो हाबाय। लोगोसे दा जोंनो गोबां रांनि माने प्राइभेट हिसाबै जोंहा गोबां रां थांबाय आरोना, 5 लाख सामथिं थांबाय। दा बेनिनो जोङो 1.5 लाखसोखौ मेनेज खालामना होनो हाबाय। बाखि माखासे पेन्डिंआव दङ। आरो बावैसोनो जेनेबा दानिफ्राय 8 दिनसो सिगां माने 20 थारिखआव नैबे एप्रिलनि 20 थारिखआवहाय रिलिजनि जों अर्डार होबायमोन। नाथाय फैसा गैयिनि जों रिलिज खालामनो हायाखै। लोगोसे ओरैबो फैसा गैयिनि जों हरनो हायासै। फारसेथिं जोङो हा हु बन्दक होनानै हायानो जोंना गुमैना 2 बिगाल'खामोन, बिथाजोंसो 2 बिगा। दा जोङो 1.5 बिगाखौ बन्दक होनानैबाबो 1.5 लाख फैसाखौ जमायना होग्रोनो हाबाय। मोसौ फानबाय, मोसौ हालिसे फानबाय। लोगोसे फारसेथिं गाहाय गारजेन हिसाबै जोंना बे गुमैयानोमोन। फारसेथिं गारजेनानो माने निदान जानानै थाबाय। आरो आब'आबो जोंना गुमैनि बिसियाबो जेनेबा हालाय हाबाय फैसा नागिरबायनानै न'खरा लेथें फेथें जालांबाय। फारसेथिं फरायसा फिसाज्ला 2 दंमोन। सासेया माने दुइसिना मेट्रिक दाख्लैसो 2थि थाखोआव माने उथ्रिसार जानो हाबाय आरो 2nd डिभिजनाव। आरो फिसाज्ला देरसिनाबो दा OHS खौ होदोंमोन, रिजाल्टआ बिना बावैसो नुगासिनो दङ। दा बेनिखायनो फिसाज्लाफ्राबो फरायनो आबसुसमोन। फारसेथिं एडमिसनबो लानो हायासै। बिफायाबो ओरै फारसेथिं हालाय हाफाय जानानै थाबाय। बेनिखायनो समनि रादाब नायगिरि बिथाङा साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं बेखौ खावलायो, जाहाथे जोंनि गुमैखौ अननानै गावनि बिदा बा गावनि सोमोन्दोनि फंबाय असे साननानै, गावनि फिसा महरै साननानै बयबो माने एसे एसे डनेसन हरगोनखौ आं माने लुगैदोंमोन। जेनेबा नोंसिनि रायजो राजानि थाइसे थाइनैयानो जोंनि निदानाव माने हेफाजाब होगोन आरोना। दिनैहाय बेदर फवासे जानो गोसो जानायखौ गारनानै अननानै गावनि फिसाज्ला बायदि साननानै, गावनि बिदा बायदि साननानै बेदर जायाबालानो मिरामिस जानानैबाबो आंनि बे गुमैखौ दिनै माने लांनायाव, मेडिकेलनिफ्राय न'सिम लांनायाव, रिलिज खालामनायाव अननानै हेफाजाब होदो रायजो राजा नोंथांमोन। फारसेथिं आङो सारमोन सरकारनि दानि
सोलिफुबाय थानाय रुलिं सरखारखौबो बेखौनो खावलायहरनो सानो जे सार आं बेखौनो बुङो माने जोंनि गुमैया हाग्रायाव फलान खालामहैयाखैमोन हाग्रानि मोसौआसो फैनानै जोंनि गुमैखौ माने बिदि खुनि खालामलांबाय बेथ' जोंनि गुमैनि दाय गैयामोन बेनिखायनो नोंसोर सारमोना अननानै हागौमानि नोंसोरबो एसे माने हेफाजाब होबावदो सार मानो होनोब्ला जोंहा दिनै दुखिया जेनेबा दुखिया थाइसे थाइनै खामायनानै जाग्रा दिनै जोंनि खामायनाया दिनै माने जानायाव थांजोबो बेनिखायनो सारमोना होआ नङा होदों एसे एनै माने होदों थेवबो बेजों थोजोबा सरखाराव थानाय हिसाबै सारमोना एसेबाबो माने हेफाजाब खालामनांगोन लोगोसे नैबे जोंहा सावस्रि बिफाननि अरुप कुमार दे साराबो सारमोनजों जेनेबा जोंनि सारनि जेनेबा मेनेजार लवार आसामनि मेनेजारनि सारमोनजों एसे एनैबाबो रायलायनायनि गेजेरजों एसेसो समाधान खालामफैयोबा जों जोबोर गोजोननाय मोनगौमोन लोगोसे फरेस्ट बिफाननि EM रन्जित साराबो गावनिनो मोनसे हाग्रानि जन्थु हिसाबै खुनि खालामनाय हिसाबै साराबो हागौमानि जोंनि गुमैखौ एसे माने न'सिम सहैनायाव एसे हेफाजाब खालामहोयोबा सारखौबो आं माने गोजोननाय थागौमोन दा आङो बेखिनिखौनो बुंबाय रायजो राजा नोंथांमोना बयबो एसे एनै डनेसन होलायनानै जोंनि गुमैखौ रिलिज खालामहोथारदो आंनि बे गामिनिनो गावबुरा गाहाय गारजेन आंनो मिन्थिगौ बिसोर जा बुंदों बे रावा नंगौ दासिमबो जोङो बे मानसिखौ लांनो हानाय जायाखै थाखा फैसानि जुनैनो जगार खालामबाबो जेरावबो मोना हा बन्दक होनो नागिरबाबो जायाखै मोनाखै हाया लाया बेनिखायनो जोङो दा जाखिनि रायजो राजाफ्रा जा थाइसे थाइनै गावनि हारि होननानै गावनिनो बिदा फंबाय होननानै अननानै जा थाइसे थाइनै उसुंलाय होबा हामगौ होननानै जोङो आइ आफाखौ आसाबाद खालामनाय जादों आरो बेनि थाखायनो जोङो दा माबायाव होनाय जाबाय बुंदों जोंहाथ' दा लाङाबाबो जाया जेसेबां दोनो जेसेबां सानसेयावनो 3000 4000 नांगौनो दा बेखौ जों मालाय बोरै दोनबाय थानो हानो दा जोंथ' माबा मोनसे खालामनानैबाबो जेरैबाबो लांखानांगोन जाहैबाय दा बे लांनायनि बेबस्थायानो दासिमबो हायाखै बेनिखायनो रायजोनि अनसुंथाइ मोनोबा जोङो जोबोद गोजोनगौमोन आरो नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।